खुलुमबाय बयनिसिमबो दानि आथिखालनि जि बादायलु मुगा बेखौ नोजोर बोनानै स्किल मिशन आरो क्वालिटी एडुकेशन बेखौ होनो थाखाय सिडली चिरां आन्चलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2024 मायथाइनिफ्राय एबार नैथि खेबनि थाखाय टेलेन्ट सार्च सायख' आनजाद रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंनो लाहार फाहार खालामदों फैगौ फेब्रुवारिनि 9 अक्ट'खालि। दा बे हिसाबै जोङो फोरमायनो सानदोंदि आङो सासे टेलेन्ट सार्चनि मासिगिरि हिसाबै खावलायनो सानदों बयखौबो। जोंनि आन्चलिकनि सिङाव मोननै प्राइमारि दङ। बे प्राइमारियानो जाहैबाय सिडली प्राइमारि आरो गुरुभाषा प्राइमारि। सिडली प्राइमारिनि सिङाव गासै मोन गंस्नि एम इ स्कुल दं गेजेर खलब फरायसालि आरो गुरुभाषानि सिङाव मोन गंबा गासै 12 गं फरायसालिखौ लानानै एम इ सेक्सननि खालि एम इ सेक्सननिल' जोङो बे रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों सेमोननिफ्राय। दा बेवहाय जोङो गाहायै दानि जि बादायलु मुगा बेवहाय बोरैहाय इयुनाव गावखौ थियारि सांग्रां जानो हागोन बे इन्टारभिउफ्राव सायख' आनजादफ्राव बेखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि उनाव बे जाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड सेथि नैथि थामथि देरहासार जागोन बिथांमोनहानो इयुनाव आरो मिरु आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव बादायहैनो खाबु मोनगोन। आरो जोङो सेथि बान्था हिसाबै 2000 आरो नैथि बान्था हिसाबै 1500 आरो थामथि बान्था हिसाबै 1000 जोङो बान्था होनाय राहा लादों। आरो मोनफ्रोमबो थाखोआव क्लास 6, 7, 8 थाखो 6, थाखो 7, थाखो 8 मोनफ्रोमबो थाखोनिया आलादा आलादा बान्था मोनगोन आरो आलादा आलादा कुइसन जागोन आरो सोंलु जागोन। बेवहाय जोङो गाहायै मोन6 आयदाखौ लानानै जोङो बादायनायखौ खुंनाय जागोन। बेनो जाहैबाय बड' आरो मा होनो जेनेरेल नलेजखौ गोरलै बिगियान जेनेरेल नलेज आरो सानखान्थि बे गासै मोन6 आयदाखौ लानानै मोनसे आयदायाव 25 मार्क नम्बर गासै 150 नम्बर। बे एग्जामिनेसनखौ माने गंफ्रोमबो फरायसालियावनो खुंनो लानाय जागोन। गासै 12 ओमफ्राय समा फुंनि 9 बाजि। एग्जामा 2 घन्टानि जागोन 2 घन्टानि। बेखिनि जोङो दा फैगौ 9 फेब्रुवारियाव खुंगोन आरो खनसे टाइमावनो मोनसेयावनो खुंजोबगोन। जोङो बे राहाखौ लादों जाहाथे गंफ्रोमबो एम इ स्कुलनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लोगो फोरोंगिरि आरो गासै फरायसा बिथांमोनहा जाहाथे बाहागो लायो बेवहाय बेखौनो आङो सामलाय आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।